विलियम आगै मा खौरां? स' थेंक इउ गोजोननाय थाबाय विलियम आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव थाखाय फार्स्ट टाइम नोंखौ सोरनाव नुदोंमोन दे आङो। हेलौ हेलौ मा नायखुमा मा ओंख्रि जाखो? आं खालामनाया पाब्लिक जागोन ना जायाखैथाय बावलायलांबायसो आं। नटिफिकेसन थांदोंना विलियम आगै नोंनियावहाय? बावलायबो लाङो आङो पाब्लिक खालामगोन ना खालामामोनथाय। मोजां आच्छा मा ओंख्रि जाखो? कामेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे सोर सोर दंफैयो। आब' आच्छा जागोन दे। श्यामराज मा नायखुमा हरखो? आंखौ बुरबक बानायफैयोना नोङो मालाबा मालाबा। आङो नोंखौ बर' सानाखैमोन ना। गोजोननाय थाबाय श्यामराज आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय स' थेंक इउ। ओमफ्राय जोंहा 16 राइडार फंबाय फैदों खिफि खिफि मोनामदों आदैनो। सोर आदै? आं आदै आरो गोजोननाय थाबाय 16 फंबाय आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। जोंहा MMB ब्लग्स आमायसो फैदों आरो ना। माबासो होनो फैलायबाय नामा बे आमायसोआलाय? आनैसो बिबारि खदालगुरि अके दे जागोन आमायसो मानियो आं नों जेखौ होनो बेखौनो मानिथारो आङो सिन्था खालामनाङा। स' थेंक इउ जोंहा आमायसो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। दसेल' थाखाथारो नोङो खारसिगोनसोलाय बाराबा। विलियाम आगैया जोंहा मा होनखो टमेट' सयाबिनसोमोन आब' गोथावानो दे सामफ्रामबो मा मोनोना विलियाम आगै अन गोजोननाय थाबाय विलियाम आगै अन थाबाय थानायनि थाखाय। लाइक होदो दे सोर सोर लाइक होआखै। 16 राइडार फंबाय मा खबर? बिदिनावसो नुदोंमोन आं नोंखौ। विलियामखौ सोरनाव नुदोंमोनथाय बावबाय आं आमायसोखौ नुथ'वाखैमोन आं सोरनाव दंमोनथाय।
आमायसो डिउटियाव दंना बहा दं? जाखांगोना जाखाङाखै? 3 लाइक जाबाय। सियामराज लाइक डान स थेंक इउ सियामराज लाइक होनायनि थाखाय गोसो गोरबोजों। जोंहा दुखिया आदाया माथो जाखो? बे जेदिया माथो जाखो? अहायबासो सिरि दंखायो बे। दुखिया आदायाबो माबानावसो दङमोन ना बिरि आगैनावसो। जेदिखौ नुवाखै आङो रावनावबो बहाय दंथाय। ओमफ्राय वाइटि आगैयालाय बोरो? सियामराज मिनिदों ना मानो मिनिखो? आंखौ बिदिनो बुरबक खालामफैयो आइडिजों फैनानै। आमायसो खारलायबाय बे। मा ओंख्रि संखो आमायसो नोंथां? आजिखालि माथो 11आव मानोथो एलबि होला नोंलाय? ना हराव होला? सानावल' होग्रा जानोसै नामा? दिल का क्या कसूर? बिदि स्क्रिन लाइभ होबा लिंकखौ माहाय मोनोमोनथाय रोंलायलांलां। ओमफ्राय जोंहा माबाया सियामा मा नायखुमा हरखो? जोंहा मा होनखो? उइलियामा गुड नाइट आब' आं उन्दुबाय बाय आब'। आयु जालायबायलाय। दा फैफिनखानाङा आख'। थांदो दे होमबालाय थाङोबालाय गुड नाइट सुइट ड्रिम। स' थेंक इउ दसे नुजाफैनायनि थाखाय ब्लुखौ लाखिबाय दे आगै। एफा थाब उन्दुयो आरो 10थायावनो। सियाम मा जाखो? नायखुमा हरलायनाय। सियामालाय मा ओंख्रि जाखो? खिथा हरस्रादो दे। दाल भात ए अखल दालिल' जेबो गैथारा होमबा? दिल में है जो भी है। अच्छा शायरी भी आता है श्याम राशि। आमायसो बोरो दुखिया आदायालाय बोरोथो? ओमफ्राय जोंहा आमायसो मा होनखो? आं ओरैनो थांनो होननानै फैयाखै। फैयाखैथ' आनैसो बिबारि नोंजों जावख्लाब जाबासो थांगोना आङो। जावख्लाबा होनबां नोंखौ। जावख्लाबा थांगोन ना नोङो? जोंहा जे भागि फैदों आरो मा खबर जे भागि? इमान गोबावनि उनाव मा खबर खोन्थाहरदो दे। जाखांबाय नामा भागि? मा ओंख्रि जाखो? मा खालामगासिनो? गोजोननाय थाबाय दे भागि आंनि एलियाव फैनायनि थाखाय बिराद गोबावनि उनाव। बहा दं नालाय भागियालाय?
बागि WT जायाखै दाबो नै बिदि एडभार्टाइज फैबाथाय आंहा एकदम खोर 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 जोंस्राखायोसो CM राजा जोंहा मा होनखो कभी देखा था पर यादों में और नज़ारों के सामने हमेशा रहेगा सिर्फ यादें बन के वाव वाव क्या बात है होनलायदो आरो श्यामराज बहा सोलोंनाय नोंलाय बेफोरखौलाय ओमफ्राय जोंहा इमिबिया मा होनखो जेभागि ब्र जुलि जाखांबायनो ए नंगौ नामा भागि खोन्थाहरसैलाय ओमफ्राय भागि गैया जायाखै नोंहालाय होनदो आरो आंखौ मिन्थिखानानै मानो सोङो बे भागियालाय भागि मा होननांगौ आंलाय नोंखौलाय जामारबाय नामा भागि जुलि जामारबाय ओंखायनोथ' सिरि थाबथारदोंमोन ना साननैसो हाजोमा आगै फैदों जोंहा हेल' आब' सना मा खालामदों जेबोथ' खालामाखै आगै एलबि होदों आरो ना गोजोननाय थाबाय हाजोमा आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मोजाङै दं खोमा हाजोमा आगै ना मा ओंख्रि जाखो हाजो भागिया मा होनखो एसे नांबावगौ भागि होनदों आरो MMB हरियाव होनहरदों जोंहा जे भागिया MMB इंलिस रायज्लायहरलाय जे भागिजों MMB बिदिनोसैलै जे ब्र' होनदों आरो जे नार्जारि भागियालाय नोंखौ इंलिसनिसो सोंदों दा इंलिसनि रिप्लाय होदोरा आमायसो जोंहा 16 फंबाया मा होनखो हे प्रभु हे हरे राम कृष्णा ये क्या हुआ गामसा भी खुल गया आयो बाबा बोरै बोरै गोसोआव थायोफालाय आं नुबाल' एसे गोसोआव फैयो ओमफ्राय बावबायबो दसेनो गोसोआनो उरां फारांसो गोसोआव थाखाथारा ओमफ्राय जोंहा श्यामराजा मा होनखो दिल की अरमा यादों की अरमा सभी यादों है बस यादें वाह वाह आयु सोर बिलाय जालायथारबाय जोंहा लेथना गोसोखांबाय आङो रियन दैमारि लेथना दा रियन दैमारि मैया आं माबा इस्लारिसो होनदोंमोन ना इस्लारि नङा दासो गोसोआव फैबाय आं रियन दैमारि ना आरो लेथ' नङा नङा मिनिनो ओंखारगोन आं ओंखाराखै आं होननायखौ नंगौबा मिनिनो ओंखारखोमाखाबाय बे गोजोननाय थाबाय जोंहा लेथन बाग्लारि आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा सोरां आगै फैदों आरो ना नायलुजालु बिनानाव फैदों आंहा स' थेंक इउ सोरां आगै एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा ओंख्रि जाखो संनानै दोनदों आङो सोरां आगै जायाखैनो लागाय लथाय दालि आलु थालेर माबा माबि लागायनाय ओमफ्राय ना एवनाय नोंहालाय मा ओंख्रि जाखो सोरां आगै ब्लु कामेन्ट नुला नोंनो कामेन्टखौनो हरखायाखैदां बागिया नों जेसां हरदों एसांनो स' जादोंथ' ब्लु होबाय आं दे ब्लु हो कामेन्ट नुला नोंनो ब्लु होबाय आङो भागि ओमफ्राय जोंहा श्यामराजा ये यादो ये हुस्नु या हासि हमेशा यादे है रोङाहाय आङो बिदि हिन्दी शायरिफोर श्यामराज मानो मेन आइडिजों फैया नोंलाय मानो आइडिजों फैयो श्यामराज नङा बिबारि नोंगौ सोरां इन्स्टाग्रामखौ समानो सोलाबथाराखै दिनैनो समखौलाय माथो होनबावनो ना बयहाबो बिदिनो समनि आंखाल सोरां स्टिल लोखियाव नुदों जोंहा लेथन बाग्लारि आदैया ओमफ्राय जोंहा 16 राइडार फंबाया मानखो हे प्रभु हे हरे राम कृष्णा जगन्नाथ जगन्नाथम प्रेमा नंदी ये क्या हुआ गला तक पानी आ गया गामसा भी खुल गया मैं तो लांता हो गया एफा गोलाव सायरिखौ गोसोआव थादों आंना ससेबो थाबावा बा 16 राइडार मेलेमजिबिहाय जे नार्जारि भागिया मा होनखो हरदों रा भागि हरदोंबाथ' दे नोंसोर मिथिसिगोन आंनाव स' जायाबालाय आं बोरै नुबावनो ना भागि
हाय लेथन ब्र' हिर' लेथन हरदों जोंहा सोरां एसटिया गैया नङा बिबारि होनदों आरो नंगौ एमएमबि नंगौ ना रियन दैमारिनि बिजामादै लेथन बाग्लारिया ओमफ्राय एमएमबिया मा होनखो जोंहा बे आनैसो बिबारिया बिराद सिफिरा थारलै जेब्र' ब्लुखौनो होलाय बावला नुबायना जालायथारो होयोबाल मानो होआ जानांगौ गावखौथ' एलबियाव फैगोन नामा साननानै आसा फारिबाय थायो लामा नायबाय थायो न'फुद्दा फैयाबो ब्लुखौनो लाखिबावलायाखैमोन आं दायो लाखिगोन आं र' एमएमबि जोंहा सियामराजा मा होनखो रुकअप जाते है यादों की याद जग जाता है बुजियाबोहाय आङो बारा हिन्दी गोथौ अर्थ'फोरखौ सियामराज ओमफ्राय सोरां एसटिया गैया जोंहा 16 राइडार मा खबर होनहरदों ओमफ्राय जोंहा एसटिया मा होनखो जेगुमै सारासनि सना होनदों आरो जानोहाय माथो सिरिसो जाबाय एसटिया गै हमनोनो मोनला बे बाहागिखौ लेथन बाग्लारिया मा होनखो जोंहा आयु जे नार्जारि बावसो आरो दासो नुदों आरो ना लेथन बाग्लारिया ओमफ्राय जोङो औलै एमएमबि ब्र' होनदों जे बाहागिया ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो नङा बिबारि प्रमिस ओरैनो प्रमिस दाजाखा फाबनांगोनबो ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया हा होनहरबाय आरो ना गुड इभिनिं बयनिसिमबो आंनिफ्रायबो गुड इभिनिं जेबागि ओमफ्राय 16 राइडार फंबाया मानखो सोरां सना नोंखौ नायसनाखैमोन दासो नुसनना खिनो ओंखारनायसो स्रां मोनलायबाय आंबा ओरैसै नामा होनदो ओमफ्राय सियामराजा जोंहा मानखो कमल की कमल जो भी कमल बोले तो जाक्कास आं रोङा 16 राइडार माबा सियामराज लाइक होदो सोर लाइक होआखै खामेनानो अभारनिफ्राय अभार जागासिनो टाइमखौ मोना जागासिनो खामानियानो अभार जागासिनो आरोना आच्छा मानसिनि जिबनालाय बाखि खामानि माथो बुंबावनो बयहाबो खामानि खालि खामानि हेलेना डायलगा आसना मिनिहरबाय जोंहा एसटिया ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो सैथोखौ बुंबा माबा फाबसो नांगोन होनबाय बालान जोंहा वाइटि फैदों लाइक दान स' थेंक इउ वाइटि सना वाइटि लाइक होनायनि थाखाय आरो एलबियाव नुजाफैनायनि थाखाय सोरां एसटिया मा ओंख्रि जाखो ओमफ्राय वाइटियालाय मा जाखो मा ओंख्रि जाखो लेथनाथ' सङाखैदां दाबो संग्रा दंखायो मालाय लेथना आंहा जेबो गैया हुसा आरो सोरां एसटियाखै जेबो गैया माने जेबो गैथारा ओंखाम गोजाल'थार नामा ओमफ्राय जोंहा माइसा मानखो बिबारि आनायसो खदाल बुरिसोलै जेब्र' मैया आंखौ जावख्लाब हरदों माइरं गैयैखाय रां दाहार बिहरथ'नायखौनो बालानो होनदों गोरैसै आयौ माबा मा होनो माबा मोनसे प्रब्लेम जादों पार्सनेल नाम्बार दंखायो पार्सनेल मबाइलफ्राव कल खालामनांगौ SMS खालामनांगौ अब्लासो दा एलबियाव रायलायोब्ला माबा मोनसे माने एकदम जकिं खालामबाय थानायसो मोनो आङो एलबियावहाय आरो जोङो बांसिन धेमालि खालामलायोना नोङो धेमालि खालामदों ना मा खालामदों बेखौ आं मिन्थिला खिन्थु आङो दहाय नोंनि एलबियावहाय आसोल प्रब्लेमखौबो होनखाबाय आरोना नोङो बुजिबा बुजिदो आमायसो बुजियाबा गैला नोङो नांगोल बोराय आंहा जेबो गैया संख्रि ओंख्रि आच्छा हुसाना मिसाथाय एसटियाखै 2000नि दख'ना गाननानै मा ओंख्रि जानो गैया जाबाय नामा जोंहा बाग्लारिया मानखो एमएमबि नै ओरैसै साल्थिसो फाबसो नांगोन होनबाय बालानो ओमफ्राय जोंहा भागिया मानखो लेथन क'क्राझार रेलवे स्टेसन फैला खामान जागासिनो आंनि होनदों आरो आच्छा लेथन क'क्राझार रेलवे स्टेसनाव फैलाय
खामानि जागासिनो आंनि होनदों आरो मा खामानि मावो दानालाय जेभागियालाय सोलायबाय नामा ओमफ्राय जोंहा वाइटिया मा होनखो जोंहा आं अनल' आब' रुम एएस दावरावथार दे जागोन दे ओमफ्राय जोंहा श्यामराजआ मा होनखो ये हस्नो ओ हुस्नो की नूर किया है ये नूर जब देखा करता तो टूटा हुआ आईना क्यों जो मेरी आरमा में साया बनके रहेगी माखौबा बुजिदों माखौबा बुजियाखै आं श्यामराज माहाबा माबा सायरि लेखायावसो नायनानै लिरना हरबाय नामा बेलाय श्यामराजालाय ना गोसोआवनो दंखायो जोंहा बाग्लारिया मा होनखो 16 राइडारा मा होनखो जोंहा नोंखौ मोननाय मोनब्ला गोनां बाथ्रा जिगाब बनासो फुथुगौमोन आं सना नाथाय माथो खालामनो खाफालानो गैया नोंबो सासे गथ'नि बिमा जाबाय आंहाबो दासिमबो बेनो बे सासेबो नायस'ना बिनिखायनो बुरिखौसो लानो गोसो जाबाय हे बिदिसो आरोना 16 राइडार बोरैथो मिलाय लिरनो रोङोफालाय ओमफ्राय बाग्लारिया मानखो जे नार्जारि अके दान जागोन होनदों आरो दे जोंहा गौथुम नाब्ला फैदों नाब्ले मा खिजायानो जायाखैनो आं संनासो दोनदों आयौ जेब्र मोजां बाथ्रा होनदों आरो जोंहा लेटन ब्र'आ ओमफ्राय जोंहा दान होनदों आना प्रमद आगै फैदों गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा गौथुमखौबो खुलुमहरनाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय सोरां एसटि आगैसो थेंक इउ लं भिडिअ हरनाय लं भिडिअलायनो लं कमेन्ट हरनायनि थाखाय रोजा साबायखर जासिहरबाय आं आरो मोजां दख'ना लानो हाबावथों मिथिनियावहाय ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो दायो ओरैसो बैनाय गौथम मा खबर जाखो होनदों आरो हसा बैनाय ना नकलि बैनाय जाखो सोरां आगै थेंक इउ ओमफ्राय कमेन्ट नुला आंनो जे भागि कमेन्ट नुलाबाना ओंखारनानै हाबफिनबा नुगोन आंबो मालाबा बिदिनो जायो सिगां नोंनियावबो बिदिनो जायोमोन ना भागि ओमफ्राय ओंखारफिननानैसो आं हाबफिनो ना ओमफ्राय जोंहा आं भिडिअ नायनि र' थाथ'दे सोरनि भिडिअ नायनो सोरां एसटि आगै खोन्थानानै थांना ओमफ्राय एबि ब्लगारा मानखो मा ओंख्रि जाखो आब' सना होनदों आरो ओंख्रिया जायाखै संनानै दोनदों दालि आलु थालिर रुनाय ओमफ्राय दाङाबो होदेरदों आरो ना ओमफ्राय ना फ्राय एवदों जोंहा सोरां एसटि आगैया मिनिबायहाय 16 राइडारा मा होनखो जोंहा आं गोनाङाव खारबावबाय ना होनलायथारो सोर खारखो गौथुमा जोंहा आं थांसै दे नाब्ले बाय जागोन दे गौथुम आगै स थेंक इउ दसे सम नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स थेंक इउ अके बाय सुइट ड्रिम उन्दुखाथारा नोङो थगायसुला जासुला जोंहा वाइटिया अन होदों आरो ना स थेंक इउ वाइटि अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि आदाया मानखो सोरां एसटि जा मोसानो गोरोंथार औ सोरां एसटिया मोसानो गोरोंथ' आरो गामसा गाननानै रिल्स बानायबावोसो लेथन बाग्लारिया नुगोना नुवाखै नोंलाय ओमफ्राय जोंहा गौथुमा मा होनखो गुमै दंलै बिदिनो ए ओमफ्राय बि ब्लगारा मा होनखो जोंहा एएस 16 राइडार सापर्ट प्लिज होनदों आरो ना नै जोंहा लोगो जानो लेंहरदों जोंहा 16 राइडार फंबाय ओमफ्राय जोङो खामदंलं फैदों आरो ना 7 लाइक दान स थेंक इउ खामदंलं लाइक दान होनायनि थाखाय आरो एलबियाव नुजाफैनायनि थाखाय मिनायजों फैजोमाव पागल हेलौ होनदों जोंहा खामदंलंआ एचपि ब्लगारा मा होनखो जोंहा आंनि सना वाइटि सापर्ट प्लिज होनदों आरो वाइटि आगै सापर्ट खालामलायदो दे एचपि ब्लगारखौ नोंना ब्लु दङ ना आगै नोङो लोगो जाग्रोलाय नोङो ओमफ्राय भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना गारबो साब खालामनानै कमेन्ट मोनबानो रिटार्न खालामखायो बयबो ओमफ्राय नार्जारि दि फैदों आरो ना स थेंक इउ नार्जारि दि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोंहा गोसो गोरबोजों साबायखर जासिहरनाय थाबाय हेल' आब' मा खबर जाखो होनदों आरो ना खबराथ' दङ बिदिनो मालाबा मोजां मालाबा गाज्रि अब्लाबो मोजाङानो होनो आङो नार्जारि दि जोंहा खामदङा मा होनखो आब' खाम जाबायना होनदों आरो जाथ'वाखै संनानै दोनदों ओमफ्राय जोंहा थेख्ला अफिसियेल फैदों आरो ना मा खबरहाय थेख्ला आगै जि गोबावनि उनाव माथो नुथारला जेरावबो लोगो मोननो नागिरला माथो हेलौ होनदों आरो ना गोजोननाय थाबाय थेख्ला आगै स थेंक इउ एलबियाव नुजाफैनायनि थाखाय आरो आंनिफ्रायबो हाय हेलौ मोजाङै दं खोमा
जोंहा HB ब्लगआ मा होनखो खामदं सापर्ट प्लिज होनदों आरो साब खालामना होदो खामदं अननानै जोंहा 16 मा होनखो दाखालि फुजायाव सेंग्रा सिख्ला जरा जरा बेरायनाय माबा माबि खालामलायनायखौ नुना आंबो सासे लानो गोसो जाबायमोन नाथाय गोजौद्राय होननानै आंखौ मानो लायानो आहा गोजौ गिदिर बोरायफोरखौसो हौवाफोरखौसो सेंग्राफोरखौसो फसायो बे गोजौ हौवाफ्रा हिनजाव थिख्लि मोनोहाय 16 राइडार देनां नोङो माबायदि मोनो खबर हरदे आंनो ओमफ्राय HB ब्लगारा गैया मा होनखो थेख्ला अफिसियेल सापर्ट प्लिज होनदों आरो ना दे सापर्ट खालामलाय बयबो अननानै सापर्ट बिबाय थाथारबाय बिसोरा जोंहा नार्जारि दिया मा होनखो मा खबर जाखो आब' होनो मोजाङानो दे दियागै नोंहालाय अके HB होनदों आरो ना खामदङा ओमफ्राय जोंहा आंनि सना वाइटिया मा होनखो माबा रायखुमाबाय नामा रायखुमायाखै नोङो अन होननानै ओंखारलांदों आरो ना ओंखायनो माबा रायखुमाबाय नामा होनना सोंफैदों नोङो थगायसुला बिदि जायो सोरबा ओमफ्राय जोंहा सियामरासा मा होनखो बिबारि बिबारि प्यार कौनसा बागान में है कहाँ से ढूंढ के मिलेगा जब मिलेगा ये बिबार का खुशबू कैसे होगा जो मेरे दिल में खुशबू महका देगा आं रिप्लाय होनो रोङाहाय बिदि हिन्दी साइड हरबाथाय ओमफ्राय जोंहा थेख्ला अफिसियेला मा होनखो मा दाखेङा आन्टि दाखेङा ओंख्रि दाखेङा होननाय जादों नामा आलु दाखेङा दालि दाखेङा थेख्ला ना दाखेङा ओमफ्राय जोंहा नार्जारि दिया मा होनखो बहा दं नोंलाय आब'नो आङो न'आव गैया आगैसन आं बायहेरायावसो थायो दे ओमफ्राय MDM इउटुबारा फैदों जोंहा लाइक दान स' थेंक इउ जोंहा MDM इउटुबार आगै सरि आदा आंनि LB आव फैनायनि थाखाय आगै होननायखाय माबा आगैसो थांबाय थानो नागिरो गौथ'मा मा होनखो जोंहा एसे बेस्थ'आव दंलै नाब्लेनो जागोन दे दहायनो जागोन होनखायाखै आरो आङो जोंहा खामदङा मा होनखो सियामराज बान्द होनदों आरो बान्द ओमफ्राय जोंहा थेख्लाया मा होनखो आंना दैलि बिजि दङा आङा दाइलि बिजि दाङा बुजियाखै आङो जोंहा नार्जारि दिया मा होनखो गौतम गुमैखौ नुनाय नामा होनदों आरो गौतम गुमैखौ नुनाय नामा आंखौ सोंदों गौतम गुमैखौलाय माथो होननो गौतम गुमैया माबा सिनायनाय बायदि रायलायो आरो एकदम लोगो मोनथारनाय बायदि थेंहर नुवाखै नोङो मानसिया पापानो जोंहा वाइटि अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो आसोलफोर मा जादों बेहाय माथो जमा जमि दंसोथारोलाय होनदों आरो थागोनथ' आरो गाहा फैया दासो एकदम माखौबा गुरब्ला जाफैदोंना ओमफ्राय नार्जारि दि अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा सना वाइटिया मा होनखो आं जेबो खोनायाखै आब' होनदों आरो मा खालामदों नोंलाय जोंहा 16 राइडार फंबाया मा होनखो बे फाग्ला बिदिजों जाबावोनालै जालालै लोगोफ्राबो लम्बुल' होनो मा जाबावगोन दाखालिनो भिडिअखौ नायाखै नामा दा बड' राइडाराव होनायखौ नायनाय जायाखैथ' आरो बांसिनानो भिडिअ नायनाय जाया आं नोंनिखौ गावहाबो नाया कमेन्टबो मोना माबो मोना ओमफ्राय नुबासो गोसोआव फैनाय जायो आरोना जायानो आंनि भिडिअखौ नायो आं बिनिखौ रिप्लाय खालामखायो खालामनायालाय ओमफ्राय भिडिअबो आं बारा आगारबाय थानोबो हायाना समाबो मोना ब्लगबो बानायनोबो थांनोबो लोगोबो गैया माबो गैया भिउसबो फैया गोसोआनो माबा आप डाउनसो जालायलांबाय आंना जोंहा दि नार्जारिया मा होनखो अन दङाबो जागोन दे दियागै अन थानायनि थाखाय जोंहा MD आदाया मा होनखो नोंनि भिडिअखौ नायथारा माथो सरि र' आदा आंनि भिडिअखौ नायथारा माथो गावसोरनिखौलाय गावसोर मा होनखो गारसिगोनलां LBआव फैनो बिबारैनो दे नायगोन दे नोङो जायखिया आंनि भिडिअ कमेन्ट मोनसे होनानै गालांलाय कमेन्टल' नङा दे आदा भिडिअखौ नायनानै हो एसे
दे नायगोन दे। बिदि होनलायनायबो जायोथ' आरो आंबो मालाबा सोरखौबा होनलायलाङोहाय। जोंहा माइसा मानखो खाम दंलं माने फैद' होननाय जायो नामा होनदों आरो जानो खाम मानेथ' फै होननाय जायोथ' आरोना इंलिसनि आमाइसे। बिमाखौ नाङा फिसाजोखौसो नांगौ। बे मा सोर जालायखो बेलाय थार मा थोर मा दाखेंगा जाला बायखो होनो। जानो खामेन्ट हरग्रायानो हरदों आरो गार' रायलायफैदों जों थेख्लाया रोङोनो आं रोङा। ओमफ्राय जोंहा गौथम आगै मा खालामदों होनदों दि नार्जारिया आगै नोङो माबासो नामा? आङो माबा हौवा बायदिसो मोनगासिनो नोंखौ हिनजावसो नों आंखौ सापर्ट खालामगोना खालामाखै? दि आगै नायनि र'। आइदिसो माथो साब नांगौना नाङा खिथा साब नांगौबा हरगोन आं। आकाश ममिन हेल' सिस्टार नामरांगामा सामरांगामा आकाश मोमिन सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो मुझे समझ में नहीं आता आप लोगों का लैंग्वेज को हिंदी से बोलिए ठीक है ओमफ्राय खामदङा जोंहा मा होनखो एमडि आं नार्जारिलै होनदों आरो एमडि एम आं नार्जारिलै होनदों आरो ओमफ्राय जोंहा नङा बियो माबासो बियो मा होनो जोमाव फाग्ला सानसि फिसाय जोंहा एमएमबि ब्लगा मा होनखो जोंहा आंहा सानफ्रामबो बिजि होनदों ए मा खामानियाव बिदि थायो नोंलाय ओमफ्राय आकाश ममिन क्या बोला आंगा दे नामांगा सिस्टार नामेंगा आकाश ममिन दालियालु नामेंगा जायाबाबो होनलाबायबाय आं नै थेख्ला जागोनना जायाखै आगै जायाखै बायदि मोनखादों आङो जोंहा लइस दि फैदों आरोना आदाया स' थेंक इउ नामखौनो होनो बोरैबा मोनलायलाङोहाय आङो सालायानो गिदिंलायलाङा लइस होनो ना लुइस होनोथाय हेल' गोजोननाय थाबाय आदा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खबर जोंहा एमडिया मा होनखो बाबायलां गिदिंथिंनो गारसिगोनलां बेरायनोनो गारनाङा सानसेबाबो फिलाप जागोन र' फर्म फिलाप खालामनायफ्रा एमडिएमआ दा इउटुबार बिदिनो जायो आरो बेनाव थांनोसो ना बेनाव थांनोसो जायो एलबियाव थाग्राफ्राबो बयबो बिदिनो जायो आरोना ओमफ्राय एलबिफ्रावनो बांसिन गोसो होनाय जायो नालाय भिडिअ नायनायफ्राबो एसे खम जायो आरो ओमफ्राय जायना भिउस जाबाथाय जाबाय बा एकदम मेगन देरलायनाय भिउस जायो जायना जायाबाथाय जाया जाथारा जोंहा नार्जारि दिया मा होनखो एमएमबि आदा मा खबर जाखो होनदों आरो ओमफ्राय बिमाखौ मोनथोङा मा होनखो जोंहा हेल' आकाश मसा होनदों आरोना मसा माने लोगो नामा 16 राइडारा मा होनखो नों चेनेलखौनो साब खालामखायाखै दा बड' राइडारखौ र' देखायनां खालामदोंमोन सिगां ओमफ्राय आनसाब जानानै थादोंबा निमाहा बिनाय थाखाबाय दे नायनि र' नाय मोजांनो एलाय ओइ नाय बेथा दंथ' नोंजोंसो आं लोगो जागोरदोंमोन सिगांहाय आयौ रिटार्न हरनो बेसेबां गोबाव नांदोंमोन सप्तासेनि बारा नांदों जोंहा 16 राइडारा ओमफ्राय आमाइसा मानखो मोजां नङालै नार्जारि दि होनदों आरो ओमफ्राय जोंहा मैदेर फैदों मैदेर बोराय मैदेर बुरियाबा सोर लाइक साबदान होनदों आरोना स' थेंक इउ लाइक साबदान होनायनि थाखाय जोंहा आइदि जाखो ना मा जाखो अके साब होबाय दे आं आगै भिडिअ नायनानै हो दाहाय दे लं भिडिअ बे आंबो लं भिडिअ नायनानै खामानि हरगोन जाहाथे आनसाब जाया आरोना नोंनाबो आंनाबो जोंहा नाव आगै फैदों स' थेंक इउ दिङा आगै आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अबाव थाखो दै आन्दायबायसो आंहा वाइटआ मा होनखो रमाव डिजे दामफैबाय आब' सोर नार्जारि दिया मा होनखो आदा एमएमबि बहा दं दालाय होनदों आरो ओमफ्राय आकाश ममिन किया बोला प्लिज कामेन्ट परा सिस्टार कामेन्ट पराइसे तो कामेन्ट पराइसे केले परा नाय पराइसे ता नामा पराइसे तो जोंहा सियाम राजा मा जाखो बेमार जाखो ना मा जाखो
ओमफ्राय जोंहा बिमाखौ नाङा आइया मा होनखो बे थेख्ला अफिसियेलखौ थेख्लायनांगौसो होनो आरो एग्रांबाय था नोङो जेदिया जोंहा गुड नाइट बिबारि होनदों आरो मा प्रब्लेम जालायखो नोंहालाय मा जाखो मानो मा जादों खोन्थाहर ओमफ्राय जेदिया मा होनखो माबाया दिया मा होनखो जोंहा अन होदों आरोना गोजोननाय थाबाय आगै आयु मानो एफा खास्रालाबायखो मेसेजआलाय अबाव थाखो नै ओरैसो लेथना अन होनदों आरोना वाइटिया भिडिअ नायखांदों 3 अन साबधान होनदों आरो सोरखौ आंखौ स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा एमएमबिया मा होनखो बे बिबारि आनैसो खदाल बुरिनाव गासैबो बेरे जोलाफ्रासो फैखायो ना अखन्दा ब्र'नो बिदि नंद्राया बाल आंखौ हिन्जावफ्रा साफ खालामबाराहाय बांसिन मानसियानो एमएमबि खोनासंबा खोनासं आंनि लियाव थानायफोर बांसिन मानसियानो आंनि भिडिअखौ ना हिन्जावफ्रा सिख्लाफ्रा बारा नायखाया नायो खम नायो खिन्थु हौवाफ्रासो सेंग्राफ्रासो बांसिन नायखायो आरोना बांसिन आरो ओमफ्राय जोंहा सेकेन्ड राइडार मा होनखो आं इउटुबनिफ्राय बिराद गोजानावसो दंथ'योमोन दे जेबो नङा दे ओमफ्राय नावा गाबबाय मानो गाबखो नै ओरैसो बिबारि सना गावदां होनदों आरोना जागोन दे नाजाने दि ओमफ्राय नावा गाबबाय ओमफ्राय नावा बाय होनबाय आरोना जागोन नावागै बाय ओमफ्राय जोंहा नार्जारिया मा होनखो नै ओरैसै सेरि कमेन्टस लागायदो ओरैसै होनदों आरोना दे लागायबाय थाबानो जाबाय लाइक दानस' थेंक इउ नावागै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय हाथरखि फाग्ला साब दान लाइक दान होनदों आरोना स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो साब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जेदिया मा होनखो मालायसो एमएमबि अखन्दायानो मा जाखो एमएमबियालाय जेदि आंखौ जाद नोंसोरो नाम दोननाया ना कन्टेन्ट लाबोजागोन दे आंजों एकदम थामनेलाव एकदम मोखांफोरखौनो दा होजागोन आंजों हसियार थाखादोसो ओरैनोबा भिडिअ मोनखाया आङो ओमफ्राय नै ओरैसै ओइ बेथाबावसो आरो औ बिदिसो होनो आं मालाबा नार्जारि दि ओमफ्राय जोंहा एमडि इउटुबारा अन होदों आरोना दा स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा सेकेन्ड राइडारा बे दा बड' राइडार नेमावसो बड' राइडार नेमावसो आरोना आदसा जों लोगो दंना गैयाथाय थागोन बायदि मोनदां साब खालामफै दे फै बैजोंबो कमेन्ट खालाम लोगो गैयाबा लोगो जानोसै ओमफ्राय नायनानै होगोन दे भिडिअ नायखादों 3 अन 2 साबधान आरो अके स' थेंक इउ वाइटि आगै सना ओमफ्राय उनावल' आनसाब खालामना होनाङा लेथुन बाग्लारिया मा होनखो जोंहा नै ओरैसो होनदों आरोना लेथुन बाग्लारि गोजोननाय थाबाय अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बेखौ फरायबाय आं वाइटिया गंसे लोगोनिसो आब'नो जागोन दे ओमफ्राय जोंहा दिङागै मानो गाबबाय थाखो दिङायालाय बाय अके दिङागै ओमफ्राय सैथोलै सालथेयाव खन्दानो मा खोथाया सैथो जाखो जेदि जोंहा मैदेर बोराय होनदों आरो मैदेर बोराया भिडिअ नायना होदे आगै दाहाय भिडिअ नायना खामहरबानो जाबाय लं भिडिअ आंबो नायगोन आरोना माबा लोगो जानाया ओरैनो बेखार जायो भिडिअ नायसेयावबो आनसाब जाबावो ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो दिङा फंबाय नै ओरैसै माजों सोलाखो होनदों ओमफ्राय जोंहा एमडि आदाया बाय होनखो ना हाय होनखो ओमफ्राय मैदेरा अन होनदों आरोना जागोन दे आगै स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा सन्जित गयारिया आंनिखौबो भइसल' नायोलै होनदों आरो नोंनिया भइससो नायबावो आंनियाथ' आं माबा नालाय ना सिख्ला नालाय बा हिन्जाव बा सिख्ला नालाय जायखिजाया हिन्जाव सिख्लाफ्रा नाया आंनि भिडिअखौ खम नायो आरोना ओमफ्राय मेलफ्रासो बांसिन नायो मेलफ्रासो आंखौ बांसिन सापर्ट खालामो आरोना नै दा आमायसिया बेहाय होननाय बायदिसो जाहैबाय नै एलबियाव गासिबो जोला गोजा होनाय बायदि आमायसो थार बाथ्राखौनो बुङो ओमफ्राय जोंहा सन्जित आगै फैदों आरोना बेखौ फरायबाय आं गोजोननाय थाबाय सन्जित आगै आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय सिख्लाफोरा बारा नायखायालैनो ओमफ्राय जोंहा सन्जित गयारि बाय होनदों आयु आइला जागोन दे गोजोननाय थाबाय लाइक होननानै थां जोंहा आकाश मम्मी क्या बोला सिस्टार ना आबा नोंनि लेंगुवेजखौ मासिकाल आम'सिस हिंदी में लिखो ब्रदर आकाश मोमिन तो सभी समझ में आएगा मैं भी अच्छा से समझ में आया जेदि मिनिङा दे हिन्दी रायलायनायखौ ओमफ्राय जोंहा जेदिया माखै मेमि सालथे थु जोंहा सिंगापुराव थांना सेरनाय नागिरहैनि
फैनोसैथ'नो मा सेरनो वाइलेट फाग्लाया मानखो MMB नै प्लिज बिबारिखौनो लादोब्रा आरो एसेनो बेसे मोनो नोंलाय लेथन फाग्लानि हिन्जावनि दालालि जानानै आं बागिखौ थांदोंसो सानदों बागिया मानखोथ' बागि जोंहा फन रायलायनोसै हानो र' 11 थाबानो नोंगोन नों आमाइसो जोंहा मैदेर बोराया मानखो नायखादों आब'नो जागोन दे स' थेंकिउ आगै आंबो दा नायनो खामानि हरगोन दे आङो साबखौथ' खालामखाबाय आरो ना जायखिया भिडिअ'नो खामानि हरबानो जाबाय आरो साब खालामना दोनखाबा नुयोना माबायाव साबसक्राइबाराव थांनानै नायबा होमबा मोजां जायो आरो ओमफ्राय जोंहा फि नार्जारि ब्लग 2 फैदों आरो ना ओमफ्राय बिबारि आबै दाउलेब लेब ओरैसैनो अके जेरैबो जायो आंना जेखौबो अके होनो आङो फि नार्जारि नोंथां गोजोननाय थाबाय फि नार्जारि आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय मा खबर एनटि ब्र नोङो एनटि ब्र गैयाहाय दिनै फैयाखै सोरनावबा दं बियो बिदि आगैनाव दङ नुदोंमोन आं दहाय सियाम राजा अके होनदों आरोना स' जागोन दे सियाम राजा आगै ओमफ्राय नै ओरैसै होनदों आरोना जोहोलाव एमडिया जोहोलाव एमडि आइडि जाखो ना मा जाखो गोजोननाय थाबाय जोहोलाव एमडि जोहोलाव गोसोआव फैबाय आङो जेदि नोंथां नोंनि रियेल नामा मा जेदि दे साब हो भिडिअ नायनानै हो जोहोलाव एमडि ओमफ्राय जोंहा 16 राइडार फंबाया मानखो फान्था मोना लायनाय फान्था मोनाम लायनाय नामा सोर मोनामखो आंखौसो होनखो ना सोरखौसो होनखो 16 राइडार लेथन नायखुमाबाय जोंहा सोरखौ नायखुमाखो लेथन बाग्लारि ओमफ्राय सियामालाय मा कार्टुन सिङाव जिरायखुमाना नायखो मावजि बायदिलाय मा जाखो लेथन बाग्लारियालाय सोरखौ नायखुमाखो वाइटिया जोंहा मानखो सिख्लाफोरा बांगालफोरखौसो नायोनो सबबो एखे नङाहाय वाइटि ओमफ्राय जोंहा दे एनटि ब्रह्म होनदों जोंहा फि नार्जारिया एनटि ब्रह्म फैयाखै गैयानो नुदियानो आङो गारनानै फैथ'वा माथ'वा जाबायदां बिदि आगैनिफ्राय फि नार्जारिया दा हाथरखि फाग्ला अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय हाथरखि फाग्ला अन थाबाय थानायनि थाखाय स' थेंकिउ ओमफ्राय वाइटि अन होनदों आरोना लेथन बाग्लारि आदाया मानखो नै ओरैसै थुदो जोंहा सानैजों दोनखालांनोसैनो साबेसे हिनजाव नांगौरा नोंलाय लेथन बाग्लारि रिहन दैमारि ना रिहन ओमफ्राय बोराय मैदेरा अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय लोगो जागै नोंनो ब्लु होनां बे थानाय मानि गोदान गोजाबा नोङो लोगो जाबानो जाबाय चेनेलाव थांनानै भिडिअ दो साब खालामदो खामेन्ट खालामना गारबोदो ओमफ्राय आं आमुकजों लोगो जाबाय होनना बुंफैदो ओमफ्राय बागिया मानखो आंखौ मा आमायसो होनखोनो बावलायलांबायहाय माबा बागि खुगायानो ब्रें ब्रसो मालाबा माबा बागि दाबो आमायसो होनबावसिगौसो माने आङो जानो बे आमायसोआ माने एकदम फेमास जाथारगो बे आमायसो फोदै ओरैसै होननायफ्रा गासिबो बे आमायसोनि कपि गोजा बे एलबियाव बुंनाय रावफ्रा दावरावथार रुमाव आब'नो ओमफ्राय जोंहा फियादैया मानखो जोंहा आबै बिबारि आबै दाउलेब लेब जा मोजां फरायदोंनो नोङो थाखथा मारिखो ना मा मारिखो आंखौलाय फि नार्जारि आदायालाय जोंहा जेदिया मानखो MMBया आं फैबाथाय थायालै सालथे खारलायबायना नुवाखैनो दङ खाराखैथ' हनै नोंनि गाहायावनो MMBया खुगा सिङाव हं जाना मिनिहरदों हामायसो हिन्जाव साइसा जोंहा प्रमद नार्जारिया आगैया वाव होनबाय आरोना जोंहा प्रमद नार्जारि आगै मा ओंख्रि जादों होनदोंमोन खोन्थादोंना खोन्थायाखैमोन जइन मि निउ फ्रेन्ड्स होनदों आरोना मैदेर बोराया नामानोथ' मा मैदेर बोराय लाबायखो मिनिनो ओंखारो आं सोरनिबा नाम लानायफोरखौ MMBयाव खन्दा ओरैसै होनबाय जोंहा फि नार्जारि ब्लगा ओमफ्राय 16 राइडार फंबाया मानखो आं थांथ'नोसै दे सना जागोन दे आगै सना थांदो ओमफ्राय जोंहा मैदेरा मानखो जोंहा गोदान लोगो जादो लोगोफोर होनदों आरो नाम गाबज्रि नाम मेनसन खालामबानो जाबाय ओमफ्राय जोंहा 16आ मानखो हारे बांगालफोरना ब्लेक कब्रा जायोब्रा सारमोन बिनिखायनो नायो माखासेफ्रा होनदों आरो
होमबालाय बर'फोरनालाय गासैबो होमबा माबा गोजा आरो ना मा जाखो? बुंथ'लाहां जावख्लाब जागोनसो दा सोरजोंबा सोरजोंबा। जोंहा दुखि आदा फैदों गोजोननाय थाबाय दुखि आदा। स' थेंक इउ आंनि लुबैनायनि थाखाय। मा ओंख्रि जानानै फैखो? आइला बहाबासो दंमोन माथो आं आपकामिंआवसो थोस जालायथारो। फि नार्जारिया जोंहा आंबो गोदानसो लोगो जालाय दे लोगो जालाय। ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो खुलुमबायलै एखनदा साल्थे होनहरदों आरोना ओमफ्राय आमाइसाया जोंहा थोद लेथन ब्र नों आंखौ जरायदाव दाना बोरैबासो गलि लांबाय थोस होनदो ओरैसै जालायथारो आरोना आमाइसाया। बोरायखानाय गलिफ्राव गोसोफ्रानो गलि नामा आमाइसो गोरलै थांमाथांनो सिनि थांमाथां। जोंहा दुखिया आदाया मा होनखो जोंहा एल' माइ टेस्टिं चेक होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फि नार्जारिया मा होनखो एन्टि ब्रह्म ओरैसै होनदों आरोना एन्टि ब्र ओरैसै होनबाय ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनखो औ खुग्लुबबाय दे अखन्दा साल्थे होनहरदों आरो ओमफ्राय जोंहा औ फिलिप ब्र ओरैसै होनदों जोंहा दुखिया आदाया जेदिया जोंहा मा होनखो ओमफ्राय माथो सोलाखो साल्थे होनदों जोंहा वाइटि आगैया मा होनखो जेदि रिटार्न हर मैदेर बोरायखौ होनदों आरो जेदि रिटार्न हरनांगौनो ओमफ्राय जेदि नोंनालाय माथो आइडि दंनो माथो होनो बायोफालाय थाब ट्रिकि खालामना होदोरा आइडि थाखुमानानैबो गैयि बायदि माबा सिरिरि बबाबा गदादा थाबाय थादों आरोना ओमफ्राय जोंहा आमाइसाया मा होनखो माथो खदाल बुरिया आंखौ हिनजाव साइससो होनबाय नैनो दिनैल' नङाना सिगांनिफ्रायनो होनो माथो आमाइसो नोंखौ हिनजाव साइस होनानै दिङा आगैया माथो बाय होनबाय ओमफ्राय गाबफैलायबायलाय दिङा ओमफ्राय सिंग्रि मैगं आलु ओमफ्राय नोमा बेदर मा नोमा बेदर जाखो दुखिया दा सिंग्रिखौथ' बुजिबाय आं सिंग्रिया एसे खैसिब ना दुखिया दा नोमा बेदर मा होनाय जाखो बेलाय नोमा बेदर दिङा आगै बाय बाजै अके दिङा आगै बाय ओमफ्राय आं बायो आरोना हाथरखि फाग्लिया जागोन दे बाय ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो भिडिअ नायना साब खालाम वाच खालाम ना खामें गारबो मैदेर बोराय होनदों ओमफ्राय जोंहा दुखिया मा होनखो माथो सिरि जाखोलै मा खेरेकलै हा होनदों आरो माया आं थानाया आं गुजुनाया बारा रायज्लायबाय थाबा मिनिबाय थाबा थाबथेयो आंना गोदोनायाव ओंखायनो मानसु सासु गुजुलायलाङो दुखिया दा ओमफ्राय जोंहा फि नार्जारिया मा होनखो दे अखनफोर ओरैसै होनदों आरो ओमफ्राय वान्डाफुर गामिं फैदों आरोना हेल' गुड नाइट होनदों आरो अके वान्डाफुर गामिं गुड नाइट स' थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक होनानै थांदो दे आगै सना लाइक दोन स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय जागोन दे बाय अके गुड नाइट सुइट ड्रिम ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनखो कामेन्ट फराया खिहैनोसैलां आं दुगैग्रोनि होनदों आरोना दुखिया दा कामेन्ट फरायदोंथ' मानो फरायाखै मेंलायलायबावबायसो आं कामेन्ट फरायनानै दुखिया दा मानो बिदि बुंनो गोसो जायो होमबालाय बिनानावखौ नोङो आकाश मोमेन क्या बोला गुड बाय सिस्टर ओके सो थैंक यू थोड़ा हेल्प करने के लिए सपोर्ट करने के लिए आकाश मोमेन ब्रादर जी सो थैंक यू ओके गुड बाय गुड नाइट अमा बेदर होनदों आरो अमा बेदर होनो नामा हामायसो दुखिया आदा मानखो जोंहा बेयाव गैया बेयाव रावबो गैया फुट गोजासो दं बेयाव ओरैसैनो मा फुट जाखो बुजिलायलाङाहां मैदेर बोराया जोंहा मानखो जेदि साबधान प्लिज रिटार्न मी होनदों आरो एसे लेटै रिटार्न खालामबासो मोजां जाबावो लोगो खालामबा आनसाब जायो दे बे टाइमाव नों जि टाइमाव लोगो जायोना बे टाइमावनो आनसाब जायो ओमफ्राय जोंहा अखन्दा बुन्दा एमएमबि होनना मिनिहरबाय हनै नोंलाय बुन्दा नङा जेदि लागायदेरनाय नामा नोंलाय मिक्स नामा नोङो जेदि बुन्दाया मा होनखो अखन्दा बुन्दा एमएमबि होनदों वान्दा अन होनदों आरोना वान्दा स' थेंक इउ वान थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जेदिया मा होनखो जोंहा मैदेर बोराय जागोन दे र' रिटार्न हरगोन होनदों आरोना ओमफ्राय आमाइसा मा होनखो जेदि ब्र' बेरे जोला जालायथारदों
ओमफ्राय जोंहा पि नार्जारिया अन होनदों आरो ना गोजोननाय थाबाय पि नार्जारि आदा अन थानायनि थाखाय ओमफ्राय जेदिया मा होनखो दे आंथ' जोला नों जो आरो MMB होनदों आरो समायखागोनबो MMB आलाय हिनजावसा सिखा दुखि आदाया मा होनखो अ दे अब्लालाय MMB नि खोथाखौ मानिजोबोबा MMB नाव नों फैदो दे बिबारि ट्रें ट्रें होनो ना MMB ब्र मा ट्रें ट्रें बेलाय दुखि आदा एसे डाइरेक्ट होनबा मा लामा खान्दाय बायदि खेंख्रा खेंख्रि खारदो MMB लाना बिबारिखौनो ओरैसै जेदि जोंहा सान्देआव बेरायहैगोन दे जोंजों ज' बेरायहैबाथाय प्रफिट जागोन नोंहा जोंहा पि नार्जारि आदाया अन होनदों आरो ना ओमफ्राय श्यामराजआ मा होनखो चलते चलते यही मेरी दुआ की सलामत रहे कभी यादों में कभी दुआ में कभी भी नहीं तो बागान में शुभ रात्रि अच्छा शुभ रात्रिखौथ' बुजिदों आङो बुजिनायालाय ओमफ्राय जोंहा MST चैनल TV हाय सो थैंक यू लाइक डन सो थैंक यू लाइक करने के लिए और मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए MST चैनल TV बर' जागोन ना मा जागोन बावबाय आं ब्लु लादो आब' सोरनिखौ नोंनिखौ ब्लु गैखाया माथो ना ब्लु बिनाय जादों खेंख्रा साइज खेंख्रा रायलायो बेयो साला जोंहा जेदिया मा होनखो बेरायां MMB जोंसो होसो जागोन बिदि नङाहाय MMB ना आमायसो बिदि नङा गोरजा थाबासो लागोन होनदों दा आंलाय आमायसोखौलाय गोरजाखौनो थायाबा बियो ओमफ्राय जोंहा मैदेर बोराया बाय होनदों आरो ना अके आगै बाय ओमफ्राय आं आगे नङाले आबौसो आं आगै नङाले आबौसो होनदों आरो आबौ होनजानो लुबैयो आरो नोङो जोंहा MST चैनला मा होनखो हमें भी ज्वाइन कर लो दी हमने ज्वाइन कर रखा है दी पहले से रुकिए मैं दिखाता हूँ आपको देखिए मैं आपको सब करके रखा है ना अनसब करूँ क्या ऑल है ठीक है MST चैनल TV भाई आंनिसो हा जालायथारबाय जोंहा हनै भागिया कामेन्ट श' जायाखै नों ब्लु होनायबो मानो श' जायाखै होमबा माबा भागि ओमफ्राय हनै आहेम हाबनो हागोन ना सिङाव हागोन दे हाबफैबानो जाबाय गोजोननाय थाबाय हनै आंनि एलियाव फैनायनि थाखाय सोर जालायखो बेबा ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो लालै ला सोर लायो सप्तासे ओरैसैनो आयु हाबाब आं बाहायजाग्रा नङाना जेदि ओमफ्राय जोंहा MMB आ थोस जालायथारो आरो थोसनि उनाव मा लिरनांगौ बेखौबो लिर आमायसो होमबासो बुजियो नोंबा माखौ थोस होनदों आंसो होनदों आरोना हनैया आइदैनो मायाबा साफैखो बेहाबा नै बांसिन मानसियानो सेंग्राजों सेंग्रा हौवाजों हौवा बांसिन सापर्ट होलायोना ओमफ्राय हिन्जावजों हिन्जाव सिख्लाजों सिख्ला मानो सापर्ट होलाया सोरबा बुंनो नामा आंनि साननायाव आरोना मेगन सालायनाय थायो आरोना बांसिन हिन्जाव ओमफ्राय सिख्लाफ्रा आरोना बेनिखायनो माने बांद्राय सापर्ट होलाया आरो गासैखौबो होनाखै आरो खायफा खायसे आरो ओमफ्राय जोंहा आंनो मानो ब्लु हरखो होनदों आरो नोङो आंखौ इनडाइरेक्टलि होनो आरो आंखौ होमबा लाफिनसै आं जोंहा जेदि MMB होननानै मिनिहरबाय आरोना जोहोलाव दैमालु ब्रह्म नामा नोंनि नामा ना बसुमतारी जेदि जोहोलाव दैमालु ब्रह्म बसुमतारी ना मा जाखो जोहोलाव दैदेन नङा जोहोलाव
दैदेन ब्रह्म बसुमतारी ना मा जाखो? सोर होनलाबायनो लुगैयो आं बिदि सर्ट नाम लानायखौ। ओमफ्राय जोंहा जे भागिनि नामखौ बे मिथिया आङो। बिएना मिनिहरदों। भागि उन्दुनोसै नामा होनो आङो दानो उन्दुथ'वा आंना उन्दुनाया लेट जायो आङो थाब उन्दुनो ओंखाराहाय भागि मिसाखौ मा होनो 2:30 3टा जायो आरोना मालाबाथ' थाब उन्दुयो ओमफ्राय बांसिनानो थाब उन्दुनाय जाया मानोमोन भागि दे नोंनि नामखौ खोन्थाहर जे नार्जारियाथ' टाइटेल र' जिया मा जलंगा ना मा ना जगेस्वर ना जोहोलाव नोंनाबो ना जौगाथों ना जौगालु भागि बिनो मानो फैसा दाहार हरा लासिनो होसोहरा नों होनदों एलबिफ्राव फैसा दाहार बिलाबायो नामा मा सोर हरसा सानगोन दे एलबियाव बिदि रायलायफैलाबायबा जुदि आमाइसा जुदि एफा गोनांथार एकदम माबाथारबा इम्परटेन्टथारब्ला कलबो खालामनानै होनांगौमोन ना गावनि माबाखौ प्रब्लेमखौ जनायहरगौमोन ना बिदिबो खालामाखैना बियो आंनो आरो आङो होनखाबायनो आरो बेखौ जोंहा भागिया मानखौ फनबो हरा बालाय होनदों आरो गाहानो बेस्थ' थायो आङो फन हरग्रोलाबायनो बोरैबा मोनोहाय भागि सोरबाफोर फन हरबा रिसिभ खालामगोन आं खामानि हरबा रिप्लाइ खालामगोन आं ओमफ्राय माने हरग्रोलाबायनो बोरैबा मोनलायलाङो आङो सासु मासु मोनलायलाङो ओमफ्राय जोंहा बिबारदैया मा होनोखो MMBआ खारबायदां बालानो खारखायो थाथेरखाया बियो नायखुमाहैलाय सोरनाव दं बियो ओमफ्राय खोन्थाफैयो आंनो ओमफ्राय वाइटिया मा होनखो जोंहा आं ब्लुसो लादो होनदों आब' मैदेरनिखौ दहाय लाबायथ' मैदेरनिखौ मैदेरा सोर मैदेरा नोंसो होमबा ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो जायाफ्रा मा बुंलाबाय थायो खि जानाया जेदि होमबालाय मानोथो खोन्थाया होमबालाय नोंना नामालाय बेनोखा जोहोलाव दैमालु माबा ब्रह्म बसुमतारी जालाबायगोन आरो बेनो होमबालाय मानो सर्ट नाम लायो होमबा मानो दानलायखो मा रायदोंमोन नुस्लाबासै आङो होनफिन दे जेदि जोंहा बिदुत मुसाहारि फैदों हाय दार्लिं होनदों आरोना हाय बिदुत मुसाहारि दार्लिं मा खौरां गोजोननाय थाबाय दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खौरां जोंहा फिन नार्जारि अन होनदों आरोना ओमफ्राय हनैया मा होनखो जोंहा ओमफ्राय मानोथो खारसननो थांनायखौलाय होखार हरफिना नुबाय बायाखैना फैयाखै बियो फैब्लालाय आरो लाखिगौमोन आरो माथो जोंहा हावारि होनदों आरोना आं मोजां आइ एम फाइन बिदुत मुसाहारि नोंलाय माब्रै दङ ओमफ्राय जेदिया मा होनखो जालायखो सोरबा फन हरगौबा नायफा खालामग्रायानो आइसोर बिदिसो जालायबाय दे जेबो नङा हनैया मा होनखो फिलिप ब्र हाय होनहरदों ओमफ्राय जे भागिया मा होनखो आंसो उन्दुनोसै होनदों भागिनो दे उन्दुदो होमबा ब्लुखौ लाखिनो दे भागि थांदो उन्दुहैदो ओइ खदालगुरियाव होनदों जोंहा बिबारदैया नांगोल बोराय हिनजाव साइज नांगोल जुंगाल बोराय गेरेब गाराब गग्रे गेग्रा ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो जोहोलाव माबा गैला जोहोलाव जोजोंनो जोहोलाव दैमालु माबा माबि जागोन आरो बे आंनि लोगोनिसो आब' होनदों आरो आदसा दे जागोन दे आंनावबो कमेन्ट खालामनानै लोगो जाखाबायना दहायनो बावलायलांबाय आं ओमफ्राय माखौ होनदों जोंहा फि नार्जारिया माखौमोनथाय बावलायलांबाय आं श्यामराजआ मा होनखो बाय सभी प्यारे दोस्तों ओके बाय मेरे तरफ से भी श्यामराज ओमफ्राय फिर मिलेगा चलते और हंसते ओके सो थैंक यू बहुत सपोर्ट करने के लिए ओके बाय गुड नाइट ओमफ्राय भागिया अके गुड नाइट होनदों आरोना जागोन दे भागिया गुड नाइट बाय गोजोननाय थाबाय दसे सम सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय हनैया मा होनखो हासुनो ओंखारनाया जाथारला र'नो आइसोर हागिस गाननानै ला पागल जोंहा जेदिया मा होनखो हासुना उन्दुहैनोसै आसोलफोर दा सिमां नुना हासुफ्लां बिसिनायाव गावनो बिदिनो बे
लासैनो दे बाय होनहरदो दोनलायनोसै बारा खामानि फरायबाय थानो मेंलायलाङोहाय हाय होनहरदों जोंहा पि नार्जारि ब्लग आदाया जेदि मा ओंख्रि जाखो जेदि नोंना माला सुथि देवबाराव ना सनिबाराव जोंहा जेदिया गाबोन थप लासे लांना हैगोन आं जिफोरखौनो हाय गारहर खास्रा गारियाव दोन फाग्ला नङाबा गान्दुला जोंहा नार्जारि ब्लगा फिया बाय होनदों आरो जागोन दे आदा बाय गोजोननाय थाबाय दे गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो मैयानो लाखाबाय आं सुथिनो आइसो लाबाव देवबाराव बेरायहैगोन दे सिख्लाफोर साबैसे ओंखारदों सिख्लाफोर साब्रै साबा ओंखारदों आन्दायगोनबो नङाबा जेदि ओमफ्राय वाइटिया जोंहा मानखो जेदि एमबि जोहोलाव दैदेन मोसौ बोराय मोसौ बोराय जे माने जोहोलाव ओमफ्राय दि माने दैदेन ओमफ्राय एम माने मोसौ आरोना ओमफ्राय बि माने बोराय अके राइट ओइ मोसौ बोराय जोहोलाव दैदेन मोसौ बोराय मोसौ बुरि नागिरगासिनो बियो मोनाखै जेदिया हा जालायथारदों आरोना बिबारदेया दे होनदों आरोना जेदि जोहोलाव दैदेन मोसौ बुरि मोसौ बोराय ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो फै मोसौ बेदर लायना दोनफैगोन आंनो नंमारगौ नङा बिदि होनाखै आङो नोंनि रुमाव थांगोन होनाखै आरो मालायनि रुमफ्राव थांनानै मालिकफोरजों रायजानाय माजानाय थोद जाथाराहाय जोंहाथ' खेंथार मालिकआ वाइटिया मिबाय आरो होनबा होननानै ब्लु लाफिन आब' होनदों आरो दे जागोन दे जायोलै आंना जेरैबोनो जेदि बिदिसो होनदों आरो बा मालाय दावराव जालायखो होनदों आरो मानि दावराव जालायखो ओइ नै जेडि एम बि अफिसियेलनि फुल मिनिंआ जाहैबाय फिलिप नार्जारि आदा मा होनो फराय जोहोलाव दैदेन मोसौ बोरायनो मोसौ बोराय जोहोलाव दैदेन मोसौ बोराय नै बिबारदै ब्र होनहरदों जोंहा मानोदि बिदि जायो मानोदि बिदि जायो जानायाव थांनायाव गोजोन गैला मावनाय दांनायाव सुख गैला जोंनि मालिकआ बिदि नङा बिल्डिं मालिकआनो जोंसो मालिक गैया होमबा जोंना बिदि नङा होमबालाय नोंसोरावनो ज' पार्टि जाहैनोसै खोमा ना जेदिया बाइक गैयाना जेदि नोंना बिबारदै र' होनदों आरो मा जालायखो बिबारदै ओमफ्राय फिलिबादैया मानखो दे बयबो उन्दुदो रायजोफोर ओरैसै उन्दुलायनोसै दे लासै बाय होनलांदो साफा दोरोदलांदो आंना एमबि गैला बिबारि बाय गुरनायनो थगायसुलाहाय नों थगायनो जायगा मोनाखै नोङो हा थोद आबै होनदों जोंहा हनैया ओमफ्राय फन खालामदो दानो र' दा दसे थानानै रायज्लायगोन ओमफ्राय जोंहा 19 लाइक होनदों आरो ना 20 खालामनानै हो जेदि हैद 19 18ल'सो जादों थगायदों आंखौ नोङो आं गैला आब' बाय जागोन दे आगै दे ओमफ्राय जेदिया गलसो जाबाय आंना बाय होनदों आरो नंगौ आरो ओमफ्राय जोंहा बिमोसाया आं उन्दुथ'वालै होनदों आरो मानो उन्दुथ'वा उन्दुनांखाराखै आरे दोनसै दे होमबालाय आगैमोन दे 20 खालामफैदो लाइकखौ 19 जादों
हनै हनैया मानखोबा बा मानिलै हा मा फन खालाम बेलाय हा जालायथारदों फन खालामनो होदों 19 जाबाय ओमफ्राय दोना र'नो मैयाबो बिदिनो आंखौ बिराद गोबाव खालामदों रावबो गैला सासेल'सै दोनसै दे आङो बाबाय आंबो ओमफ्राय नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगाव आच्छा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुग संसाराव बिदिमोन नामा ना फिलिमा दा ओमफ्राय आं दङ होनदों जोंहा बिबोसाया ओमफ्राय जोंहा हनै हनैया आं दा हरगोन फन होनदों आरो आच्छा येस अके दे बाय लादो फिलिमा दा दोनसै दै थाबोबाय माया थाबोखो सादा जाग्रोनि र' आंनो आयु सादा जाग्रासो गुस्थियाव मा जाजागोन गारि जाजागोन नोङो दे दोनबाय दे मालायफोरनावबो एसे एनै थांनांगौहाय नङाबा दुखु मोनो बेसेराफोर गावनावबा थायो आंनावबा फैया होलायनाय जायोना दे होमबा गासैखौबो बायबाय दे गोजोननाय थाबाय बयखौबो लास्ट टु फार्स्ट थाना होनायनि थाखाय स' थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव थाबोबाय दोंसेबाव अबाव दङ ए बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि रथ' आगै आंबो थांफानि हौवानि खननायखाय बोनो हायासां फिलिपा दा ओमफ्राय जोंहा आमाइसोआ नै अहायबा बोरायना फैनानै र' जालायथारो बरिया जालायथारो आरो एम एम बि सालथे होनहरबाय आरो ना ओइ आमाइसो रावबो गैयियावनो नोंखौ मोनसे खोथा होनो आंखौ एलबि एलबि थाथामारिहाय नोङो बाल नोङो सिथोरनि लाजियोथ' आंबो आमाइसो बोरैबा बोरैबा होनजालाय लांबा आङो मानसिफोरजों ओरैनो रारां सारां खुला खुलि रायलायो खिन्थु सिङाव बिराद लाजिनाय दं आंना आमाइसो मिथिबाय थोद जालायथारदों आमाइसोआ ओमफ्राय जोंहा र' दोंसे थाबोदों हो थाबों अबाव थादों सिथा सिता अबाव थाबोखो नागिरबाय थालाहां बे बोरसि दैमानिफ्रायनोथ' गैला दा आमाइसो नों मानो 11आव मानो होला एलबिखौलाय आं बारा गोबाव होखायाना घन्टासेल'सो होखायो नों होयोबालाय होजागोन दा लागाव ओरैसै होनबाय जोंहा फिलिपआ आदाया ओमफ्राय जोंहा एम बे सिरिथानो होना लानानै सिरिथा होनबा जायो पागल हिनजावसा हामा जालायथारो ओमफ्राय जोंहा मा गयदानि खामेन गाबोखो हानो अबाव खामेन गारबोखो ओमफ्राय जोंहा जै दोनबाथाय एलबियाव फैला आजिरफोरानो एमबि गैला आंना दहायनो माबा थांदों 50% एबार थांबाथाय थांबाय दाखालिबो मैयाबो आङो एलबिखौनो माबा खालामनो हायाखै मा होनो आपल'ड खालामनायानो जाबावाखैसो जि गोबाव 12:30सिम नेनांदों आङो गैला होनदों आरो जोंहा फिलिपआ ओंखाम जाखांबाय आमाइसो ओमफ्राय फिलिपआ मा ओंख्रि जाखांखो फिलिप ब्रादार नारजि हारि आंनि जाथि आंनि बंस आमाइसो नालाय माबायालाय नामानोथ' मा एम एम बि ब्लग्स नामखौनो मिन्थिबावासो खोन्थालाय आमाइसो रावबो गैयाहाय सिरियैनो एम.एम.बि ब्र फिलिप ब्र एमसो दै होनदों आरो एमसो दै मा होननाय जाखो बेलाय फिलिप ब्र'आ मा होनखो दे बिबारि नोंखौ एम.एम.बिनो नायखाबाय दा खिन्था बेनोनो मा खिन्थानो फिलिप ब्र जोंहा न'खराव माबा गोसो नागिरलाबायोहाय लाजिनायबो मोनलायलाङो आं दा बायदियावलाय सोर गोजा थाबाय बायना गोरों गोरा मानसिफ्रालाय थाग्रायाथ' दङ ओमफ्राय आङो फसायलायलाङाहाय फसायाखै आङो आइ एम स' होनदों आइ एम सो होनदों आं आइ एम सो होनदों आरोना बोरो नायफिनां बहा थाबो लायखो आइ एम सो होनदों आं होनदों आरोना फैगौ जानुवारियाव
बेमफाथि दामनांगौसै होनदों आरो आगा जम'निसो मोनलायलाङो गावखौनो गाव ओमफ्राय जोंहा हनै हनैया मा होनखो होलायथो MMB दंखायो माथो ना MMB ब्र होननानै मिनिहरदों आंना फिलिप ब्र मा मैगं जानाय होनदों आरो माबाया MMBआ जुमाय फाग्लाथारहाय आमायसोआबो माबा फेदुवाथार जुमाय फेदुवा फाग्लाफोरखौ एसे बादबो आङो फिलिपआ दा माबा मान सनमान गैयै मोनथारो आङो लोंग्रा जाग्राबाथाय दुखिया ब्र मा मैगं जानाय दुखिया ब्र थांबाय दा बहा होलायथो नुलायखो ब्रा नुलायथोसो होनदों आंनो ओमफ्राय जोंहा MMB आरो बिबारिनि बेमफाथि दामनांगौनो पें पेरे रे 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 होनलायनांगौ नामा फिलिपआ दा होद आंबो नेहा बायदिसोलै बालनो मा जाखो नेहायालाय औ होद नोंबो नेहा बायदिसोलै बाल मा जाखो नेहायालाय आं गारहोथारगोन बिनि लोंनायखौ आच्छा हागोन दा आमायसा खमबानो खुगा लावहाबलायनाय मिनिगासिनो बे सिरि सिरिनो लाजुस्लु मास्लुनो एकदम खुगा खोबथेनो आमायसो आमायसा बिदिसो मिनियो खुगा खोबथेनो खुगा दांसि खोबथे बिलिरफा थोद MMB ब्र बिहा दुखियानिखौ दुखियानिखो नों होनदों आरो हनैया मा होनखो फाग्लानो जायालै MMB ब्र नोंजोंबो मा जाखो MMBआलाय फिलिपआ मा होनखो आंनाव नयमा बेदरसोमोन मा नयमा नोमा बेदर नोमा नयमा दुखिया आदाया दहाय नोमा बेदर होनदोंमोन ना अमा बेदरखौनो नयमा होनो नामा जाखो औब्रा आखाइजों खुगा खोबथेखायो दानो लाजिसुलाबोहाय आमायसोआ गाराब्लाथाय MMBनि चेनेल खौ नायखाला लां जौ फाग्लाबाबो आंनिनोखा बिदि नङाहाय आङो बिदि जागोन बायदि मोना नामा सोरबा बिराद इदि होनलायथारोना हाबा जाखांनायनि उनाव मोनखांनायनि उनावबाथाय मा जौ फाग्लाबाबो आंनिनोखा होननाया दुम्मा दुमसो जालायो अमा बेदरखौनो नयमा होनो नामा नोंसिनिथिंजाय गारा बेखौ नायबाय आं फरायबाय ओमफ्राय एमएया होनलायबाय आरोना हनै जोंहाना नोमा बेदर आलु आरो सिंग्रि मैगं बे माबासो नामासे दुखियादासो नामासे ओमफ्राय जोंहा नंगौ होनदों जोंहा दिङाया दिङा मा जाखो थांलाय फैलाय खारौ खान्दाय बिबार बायदि फुङाव बारलाय हराव बारलाय फुङाव सिरिलाय सोरबाफोर टुगेदार भिडिअ होनो थाखाय लिंक हरबाथाय आंनो डाटायानो अफ जानानै उन्दुनाय जायोना बेहायनो आङो जइन जानो मोना आरोना ओमफ्राय जोंहा फिलिपआ मा होनखो गारथारनांगोन बिदिब्ला माब्रै जागोन ओमफ्राय हनैया मा होनखो जायफोर सेंग्रायाव लोङो जौ लोङो बिसोर जुलिनि उनाव नागारथारो बयजोंबो एखे नङाहाय हनै गाबख' खान्दुरा दङ माथो होनदों आरो दिङाया एन्टि ब्र होनदों जोंहा फिलिप आदाया फिलिप ब्रादारा
फिलिप रादाखौ माथो एलबि होनाय नुवा आंलाय। आमाइसो नोंना गार्लफ्रेन्डना माथो मन' जाबायनो मिथिगोना मिथियाखै नोंलाय? माथो दहाय नोंखौ दुखिया टुगेदार एलबि होनो इनभाइट खालामदोंमोन बेखौनोथ' होनबायना आङो। डाटाया अन थाबासो जुदि आं मबाइल नायबाय थादोंबासो आङो माबायो आरोना मिन्थियो आरो। ओमफ्राय डाटाया जुदि आंना डाटाखौ आङो एनिटाइम माने अन खालामनानै दोना आरोना, जेब्ला सालायो अब्लासो आङो माने अन खालामो। ओमफ्राय जुदि सालायाबाथाय माबा खालामो आङो, अफ खालामनानै दोनो आरोना। जोंहा फिलिपआ मानखो जुलिनि सिगांनो गारनांगौ MMB खन्दा। ओमफ्राय हामायसा मानखौ अके होनदों आरोना। अके मा खोथायाव अके होनखो सोर मिथिनो? जों फिलिपआ मानखो आं एलबि होनो रोङालै आइसोर नंखायना नंगौ। हनैया मानखो नेट गैलाथ' फिलिप र' खारबायसो नामाथाय बियोनो। तेरे लिए दुनिया छोड़ते अके माखौबा अके होनखो जोंहाबा फिलिपआ? दुखिया दा दोनसै नै। ओमफ्राय फिलिप ब्र, हनै ब्र, जायफोरखौ जुलिनि सिगां जौ लोङा बे मानसिया जुलिनि उनाव लोंग्रासो जायो। होफेरा राइडआव FPM भिडिअ एलबि जायो सोरबा राइडआव होनदों जोंहा। दिङाया ओमफ्राय बबेना मानखो हेल' गुड इभिनिं अस्सलाम आलिकुम होनदोंना। वालाइकुम सालाम। भबेन गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय दे। ओमफ्राय हनिया मानखो हेल' दुखिया दा बहा दं नों सिरियैनो? गावनो खोमा MMBया मानखो थोद फिलिप ब्र गावनि आखिनाय सावगारिखौ नुब्लासो गारनांगौ। बिदिसो जालायबाय। ओमफ्राय जोंहा फिलिप ब्र'आ मानखो जों दिनैनि समाव लोंनाय जानायजों गोग्लैसोनो हाला, इन्टारनेटनि मुगा जाबाय। बिदि बुजिलायब्लाथ' बयबो मोजां जासिगौ, बयनिबो थाखायबो गावनि थाखायबो आरोना। मा मोनदेरनाय दं बेहायलाय? खहा जानायसो दं। जोंहा बबेना मा होनखो आं नोंखौ मोनाबा आं हाथु खरायना थैगोन बिबारि सना आंनि जिउ दार्लिं। नै दानाबा बिदि जालायबाय। हनैया मा होनखो आफा गारदाव जायोलै अभारल'सो दाजा। एफा गारदाव जायोलै बाराल' दाजा, अभारल' दाजा होनदों आरो। बे एसे दिनै एसे गाबोन एसे बिदिनो बांलाङो आरो। ओमफ्राय फिलिप ब्र'आ मानखो दालाय नुखाबाय माथो MMB सालथे होनदों आरो। दिनै एसे गाबोन एसे होननाय गानखौ खोनायाखै होमबा? रायज्लायदाव होननानै होननाया बेबो बिदिनो आरो। दिनै एसे गाबोन एसे लोंदाव। नै बिबारि बेसेबाव दुखुजों फोरमायदों। नै बिबारिया बेसेबा दुखुजों फोरमायदों। औ आं फोरमायजोंलाय माथोना गारनो हाबालाय गावनिबो मोजां, न'खरनिबो मोजां, गावनि फेमिलिनि थाखायबो मोजां। देनां फिसा फिसौ जाबा फिसा फिसौखौबो फोरोंनो गियान होनो मोजां जायो आरो मा। आजिखालिनि फिसाफ्रा मा नोंनो लोङो माथो बाबा होनलायनायसो जायो। जेरै जोङो बिमा बिफाखौ मालाबा माबा माबि होनो बिदिनो जायो आरो। फल' खालामोना।
हनै जोंहा मा होनखो न' नेबार आंलाय माथो गोदो जेराव लोंगोमायो बेयावनो हासुगु लायोमोन नाथाय दाथ' माथो आं बिदि नंलानो सोलायनो हाबाथ' मोजां बयजोंबो एखे नङाना जुदि नों बायदि संसाराव जानायमोनब्ला बेसे मोजां बेसे समायना जागौमोन होनदो आरो ओमफ्राय बबेना जोंहा मा होनखो आंथ' बिबारिखौ लाना थाखानो आं जुमाय सेरेब लोंखालालै जिउ बिदिसो जालायबाय होमबा ओमफ्राय जोंहा हनेया मा होनखो दाथ' आं मासावसो खेबनैल' जासै आंनि मथेबाथ' आरो मासाव खेबबा खेबनै जायोबालाय आरो गास्रानायानो मोजां आरो जोंहा माइसे बिमाया मा होनखो आंखौसो गासैबो नामा नोंथांमोनहालाय होनदों आरो आंखौसो गावसिगासिनो नामा नोंथांमोनालाय जाहरबाय आरोना ओमफ्राय जोंहा फिलिबादियालाय मा दानखो मिनिदों खावलाय गिदिर फुंबाय नालाय खावलायाथ' गिदिर जाखागोन आरो ओमफ्राय जोंहा आं दं MMB ब्र नोंजों आङो खिन्थु बै जुमाय लोंग्राफोरखौ माने एसे फेद'बाथाय एदावनो माने बिराद मोजां मोनो आरोना खिन्थु आङो लोंनायफोरखौ मोजां मोना आरोना मिसाखौलाय मा होनो आरोना दिनै एसे गाबोन एसे बांद्रायोलै सनाफोर औ नंगौ दाना फिलिबादा ओमफ्राय मोनसे खोथा फिलिबादालाय लोंगोन ना लोङा येस अर न' MMB ओरैसै MMB होनदों आरो 11:29 जाबाय 11:30बाथाय दोनसै दे जख्रबबाय थानो हायाहाय सायो आंना मोदोम देरनायखाय दे नोंहा देनां एदावबाय था MMBखौ आयौ बिदिबाथाय न'खरानो दावराव दावसि जागोन बे ओमफ्राय जौआबो माखासे समाव मानसिखौ गोबां सहाय होयो खायफा खोथा बाथ्रा एबा खामानिफोराव लोंनानै बाथ्रा बुंनाया बेलेग लोङैनि बाथ्रा बुंनाया आलादा लोंनायनि खामानि मावनाया आलादा लोङैनि खामानि मावनाया बेसेन गोसा जायो लोंनानै खामानि मावनाय बा रायलायनायफ्रा जेबो मुंबो मोनसेबो बेसेन गोसा जाया बेसेन गैयै जायो माने दे ओमफ्राय जोंहा आंथ' A to Z गासैखौबो नंगौ आरो हेल' गुड इभिनिं अस्सलाम आलैकुम होनदों आंना दिपालिया वालेकुम सालाम दिपालि नोंथांजो माहाय दं नोंलाय जाखांबायना जाखाङाखै ओंखाम दिपालि लाइखौ 20ता खालामनानै होदो दोनसां दोनसै दे आङो होमबा बाय बाय टाटा गोजोननाय थाबाय दे दुखु सुखु दसे गोबाव थाना होनायनि थाखाय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आं दोनबाय दे दिपालि ओमफ्राय हनै फिलिप MMB बाय दोनबाय आं
20 लाइक र' आदसा ओमफ्राय जोंहा हरैया मा होनखो MLA MP डक्टर इन्जिनियार फोरजोंबो एसे लोंनासो रायलायो बेफोरजों आरो पलिटिक्सजों आरो नों पलिटिक्स जाबालाय बोरै जानो राजनितिया राजनितिखा फिलिपा बाय होनदों आरो ना अके बाय गुड नाइट आइ एम दुखिया बाय आन्दाज मोनखादों आदा नोंनि कमेन्ट लिरनाय होननायावनो रलै आं नोंजों अहायाखै होनदों आरो ना मा अहानाय अहालायो बेलाय दोनबाय आं गोबाव जाबायथ' दिपालि होनाया दोनबाय दे आं बाय बाय गासैखौबो बाय